खुलुमबाय नोंथांमोनखौ आरोबाव आंनि गोदान मोनसे भिडिअ'हा गासैखौबो खुलुमहरनाय थाबाय ओमफ्रायो माने दिनैनि भिडिअ'आनो जाबाय आंनि सिम्पोल माने इयारिंस कालेक्शन आरोना ओमफ्राय नोंथांमोनखौ आं सिगाङावनो मोनसे खोथा बुंग्रोखानोसै आं दा जेसेबांखिनि इयारिंस देखायगोन नालाय नोंथांमोना साननो नाङा आंखौ बुंनो नाङा कि गावनाव थानायखाय दुगिनो बेबायदि देखायदों बिदि होननानै साननो नाङा स' आंनाव जाखिनि दङ आं बेखौ नोंथांमोननि सिगाङावहा देखायनो नागिरदों थोदो बिदिब्ला आं भिडिअ'खौ स्टार्ट खालामनोसै ना मा बुङो लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय ओमफ्राय सिगाङावनो देखायगोन नैबेलाय इयारिंस गिदिर आरो आं बेखौ जे आङो कभार भिडिअ बानायनायाव गाननो थाखाय बेखौ बायदोंमोन आङो बहुद मोजां नाङो नै गानबा बहुद माने बिदि नुयो आरोना बिराद समायना नुयो आरोना आंनि माने बिराद लाइकनि केयार आरोना बे बिराद मोजां नै बिराद मोजां नुयो आरोना येलो कालार आरो व्हाइट दंदेरो मटि व्हाइट दंदेरो आरो गुफुर ओमफ्राय आं बिराद मोजां नांदों आरो ओमफ्राय बेखौ आङो गाननानै कभार भिडिअ मोसादोंमोन नोंथांमोना नुदोंना नुवाखै मिथिया आंनि कभार भिडिअखौ लांफै आंखौ लांफै होनना कभार भिडिअआव आं बेखौ गाननानै मोसादोंमोन आरो आंनि हासबेन्डआबो बहुत नैबे जरासेखौ बिराद लाइक खालामो आरोना बिराद मोजां नुयो एक्चुअली आङो एसेबांखिनि गिदिर खेरा गाननायनि आंहा हुदा गैयामोन 4 बोसोर सिगांनिफ्रायसो आं माने खोमायावहाय गिदिर इयारिंस गाननो सोलोंदों आरोना जेब्लानोखि आङो 4 बोसोर सिगांनिफ्राय आं बाहेराव फैदों हासबेन्डजों लोगोसे क्वार्टाराव थानो सुरु खालामदों अब्लानिफ्राय माने आङो माने बेबायदिसो फेशनावहा थानो सोलोंदों आरो स' ओमफ्राय थेवब्लाबो माने एसेबांखिनि एसे गिदिर बाया आङो नैबे एसे गिदिर आरो ओमफ्राय नेक्स्टआवहा नैबेलाय नेक्स्टआव बिराद मोजां नुयो नैखौबो गल्ड कालारनि आरोना बिराद मोजां नुयो माने केमेराया आंना लाइटआ एसे कमजोरि नालाय ओंखायनो एसेबांखिनि क्लियार नुवाखै नै बिराद मोजां नैबेखौ आङो ओरैनो पार्टिफोरावल' थांनायाव गानदों नैखौ बहुत किउट नुयो नालाय लोगोफोर नै बहुत किउट नुयो आरोना मोजांथार नुयो इना प्राइसआ बेसेबां लादोंमोनथाय बारा नङा एसेबां कस्टलि नङा आरोना आई थिंक 60 लादोंमोन खोमा 60 लादोंमोन ओमफ्राय आं नैबेनि रेटखौ खोन्थानो बावबाय नैबेयो 80 लादोंमोन बिराद मोजां आरो 80 लादोंमोन ओमफ्राय नेक्स्टआव नै झुमका नैबे झुमकाखौ आङो नोंथांमोना धियान होदोंना होआखै मिथिया आङो बेखौ आं गानदोंमोन आंनि फार्स्ट एलबाम आरो बैथाबारिनि गिदिरलाय होननाया आंनि फार्स्ट एलबाममोन आरो बेयाव आं गानदोंमोन ओमफ्राय हिर'आदि आखायाव हमना बोनायाव आङो सेन्देल लानानै थिखोनानै बुदोंसैमोन ना बे एलबामाव गानदोंमोन आरो नैबे झुमकाखौ बेयो बेसेबां लादों बेबो 90 लादोंमोन आरोना 80 थाखा लादोंमोन नै बेबो ओमफ्राय बेबो बिराद मोजां नाङो बेखौबो आं गानो सम ओमफ्राय नेक्स्टआव दङ नैलाय नैबे रिंस बेखौबो आङो आंनि सेकेन्ड एलबामावहा गानदोंमोन आरो बेखौ आङो सेकेन्ड एलबामाव गाननो थाखायनो आङो बायदोंमोन बेखौ जे बेयो बेसेबां लादोंमोनथाय बेयो 90 लादोंमोन खोमा 90 इसेबांखिनि गोसोआव गैला दामफोरखौ नैखौ आं बिदि गानदोंमोन आंनि सेकेन्ड एलबामानो जाबाय साखि दं होननाया नोंथांमोना नुदों नुवाखै मिथिया जाय नुदों बिसोरथ' मिथिखायो ओमफ्राय नुयिफोरा नायब्लानो जाबाय आंनि चेनेलखौ खुलिनानै बेयाव नायब्लानो नुगोन आंनि बे सेकेन्ड एलबाम साखि दंखौ आं नैबेखौ बेयाव गानदोंमोन आरो नैबेखौ बे एलबामाव गाननो थाखायनो आङो बायदोंमोन आरो बिराद मोजां आरो मा होनो सारि दख'नाफोरजों बिराद मेचिं खालामो नैबे बिराद मोजां नुयो ओमफ्राय नेक्स्टआव नै माबा सिलभार कालारनि बिराद फसायनानै बायदों आङो नैबे एसे सु बायदि डिजाइना ना बेखौ माने मोजां नुनानैनो बायदों आङो बेखौबो आङो एलबामावनो गानदोंमोन साखि दं होननाय एलबामा सेकेन्ड एलबामाव गाननो थाखाय बायदोंमोन नै सिलभार कालारनि बहुद मोजां सिम्पोल मोजां नुयो आरोना नै ओमफ्राय नेक्स्टआव दङ
नेक्स्टआवहा नै बियो बेखौबो आं एलबामावनो गाननो थाखाय सबखौबो बायजोबनाय बिराद सिम्पोल सि बिराद मोजां आरोना दख'नानि अनगायैबो आउट ड्रेसफोरजोंबो गानबोला बिराद मोजां नुयो आरो बेखौ अबावबा बेरायनो थांब्लाबो आङो जिन्स बागेरा टपफोरजोंबो आं गाननानै थाङो बिराद मोजां नुयो ओमफ्राय नेक्स्टआव दङ आंनि बहुद सिम्पोल फेभरेट खेरानै लोगोफोर बहुद मोजां नाङो बेखौ सिम्पोलनो ओरैबायदि मोजां मोनो आं गाननानै बहुद कम्फर्टेबल मोनो नै आरो ओरैबायदि श' खालामो माने बहुद सिम्पोल आरोना आंथ' जेनेबा बाहेरफ्राव बेरायनो थांबोला जिन्स बांसिन गाननानै थाङो ओमफ्राय आं माने जिन्स गाननानै थांनायावहा आङो बेखौ गाननानै थाङो आरोना बिराद मोजां नुयो आरोना नै सिम्पोलनो बहुद मोजां नुयो आरोना आंना मबाइला एसे कमजोर नालाय ओंखायनो एसेबां मोजां नुवाखै ओमफ्राय लाइटआबो एसे कमजोर स' बेनिखायनो कालारखौ एसेबांखिनि क्लियार नुवाखै ओमफ्राय मोजां आरो ओमफ्राय नेक्स्टआव दङ नैबेलाय सिल्भार कालारनि बेबो बहुद मोजां आं बेखौ माबायाव गानदोंमोन कभार भिडिअ बानायनायाव गानदोंमोन कभार भिडिअ बानायनायाव माबायाव मा होनो आं जाबाय आजोलि सिखोला नाया बेयाव कभार भिडिअ गाननो थाखाय बायदोंमोन आं बेखौ चेन्नाइआवहा बायदों आरो लोगोफोर दाथ' जेनेबा आं चेन्नाइआव थायो नालाय चेन्नाइआवहानो बायनाय नैबेखौ बेनि दामा बेसेबां लादोंमोनथाय 75 लादोंमोन बियो एसेबांखिनि कस्टलि नङा बाट खेराया बहुद मोजां डिजाइननि सिल्भार कालारनि बहुद मोजां नुयो नै समायना नुयो दख'नाजोंबो गाननो थांबा बहुद मोजां नुयो ओमफ्राय नेक्स्टआव जाबाय सिम्पोल फिसा झुमकानाया बहुद सिम्पोल आरोना दख'नाफोरजोंबो गाननो हायो नै बहुद सिम्पोल सि बहुत फिसानो सिम्पोल आरोना बेखौबो बेसेबां लादोंमोन दामखौ गोसोआव गैला बाट बिराद मोजां आरो बेखौबो गाननानै बहुद कम्फर्टेबल मोनो आङो ओमफ्राय लास्टआव जाबाय ओमफ्राय नैबेलाय बेखौथ' नोंथांमोना नुबाय थाखायो जानांगौ बहुद मस्ट फेभरेट आंनि बहुद आंनि बे जेसेबांखिनि इयारिंस देखायदों ना बेनिख्रुइ बांसिन फेभरेट नै बे जाबाय जेब्ला बिहामजोफोरनि देलायनाय आरो बिहामजोफोरनि देलायनाय गाननाय जोमनायफोर दख'नाफोर गानबोला आङो बेखौ बांसिन गानो नै सनानि बायदि जि मोजां नुयो बाट सनानि नङा माबा मा होनो नकलिसो आरोना बिराद मोजां नुयो आङोथ' बेखौ माबायाव बार आं बुंबाय थादों फ्लिपकार्टआवहा बेखौ अर्डार खालामनायमोन नेकलेसबो सेट दङ मांटिकाबो सेट दङ मांटिका माने नै गोजौआव गानग्रा नैबे कपालिबो सेट दङ आरो बेजोंलाय बिराद मोजां मोनो ओंखायनो नोंथांमोननि सिगाङाव फिरसे आं बेखौ देखायफिनबावदों आरो ओमफ्राय लास्टआव आरोबाव लास्ट मोनसे ओंखारबावबाय थाखुमानानै दंमोन आं नुवाखै ओंखायनो सिगांनि जरासिखौ लास्ट होननानै बुंदोंमोन ओमफ्राय लास्टआव नै बियो बिहामजोफोरनि गाननाय आरो फुलकुरि नाजाय माबा नाजाय फिसा बिदिनो आरोना बहुद मोजां आरो आं दा गाननानै थानायाबो बिहामजोफोरनि बिदि गल्ड डिजाइन बा बिहामजोफोरखौ बिदि गानबाथ' बिराद मोजां नुयो नालाय ओमफ्राय नैबो फिसानो आङो जेब्ला गामियाव थाङो अब्ला दख'ना गानबाथाय आं दख'नाजों बिदि गानबा बिराद मोजां नुयो आरो बेखौबो सिम्पोलनो बिहामजोफोरनि थाखाय बिराद मोजां आरो बेबो सिम्पोलनो ओमफ्राय बेखिनियानोमोन आंनि माखासे इयारिंस कालेक्सना ओमफ्राय दंबावोमोन दंनाय थेवब्लाबो एसेबांखिनि मोजां नङा ओंखायनो आं नोंथांमोनखौ देखायाखै जेसेबांखिनि मोजां एसे मोजाङाव दंमोन बेखौ आङो देखायदों आरो ओमफ्राय एनिवे स' नोंथांमोना आंनि इयारिंस कालेक्सनखौ माबोरै नुखो ओमफ्राय जुदि मोजां मोनदोंब्ला कमेन्ट बक्सआवहा कमेन्ट हरनो दाबाव ओमफ्राय आरो बेजों लोगोसे आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ लाइक शेयार खालाम आरो बेजों लोगोसे साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौ थुनो दाबाव ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ'हा लोगो मोनलायसिगोन स' लोगोफोर बाय बाय